Who the hell are you to judge my sister Priti? आंनि बिनानाव प्रितिखौ जाज खालामनो नों सोर? हेलो लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनैहाय आं मानि सायाव भिडिअ लानानै फैलायखो नङा होमबा। स' लोगोफोर जोंहा बिनि माने गिबियाव नोंथांमोनहा जोंहा जन खारजि ब्रादारा मा बुंदोंमोन नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला निसय बुजिगोन। दिनै जन खारजि ब्रादाराबो जोबोद माने रागा जोंदों आरोखि जिथुनाखि मैदोम बसुमतारीखौ आरो। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। जोंनि एमजे आरो मैदोमनि बेलायाव आं मोनसे खोथा बुंग्रोनो सानदों। दा जे ससियेल मिडियायाव मैदोम ना मा खिदोम आंथ' मोजां सिनाया। बे जाहैबाय ससियेल मिडियायाव जेब्ला मोनसे भिडिअ आपल'ड खालामदों मैदोम बुजानाय, बेवहाय केपसनाव लिरदोंमोन जे माने एमजेखौ बखिनायनि थाखाय एमजेखौ बुंनायनि थाखाय मैदोमा बुजादों होननानै। न' बे टटेलि रं। आरो बे बुस्थुआ मैदोमखौ एसे गाज्रि फासायनोबो साननाय जायो बेफोरबायदि केपसन लिरनाया। खिन्थु आं मोनसे क्लियारिफिकेसन होनो, एमजेनि थाखाय मैदोमा बुजायाखै। एन्ड फार्स्ट अफ अल आं मोनसे खोथा बुंनो, मैदोमखौ बुजादों बिराद मोजां जादों, बिराद बरिया जादों बुजादों। आं बेखौ सोंग्रोगोन, हु दा हेल आर इउ टु जाज माय सिस्टार प्रिति? आंनि बिनानाव प्रितिखौ जाज खालामनो नों सोर? मैदोम ना खिदोम? Who the hell are you to judge my sister? मा राइट्स दं नोंनाव? मा राइट्स दं नोंनाव एमजेखौ एमजेनि फेमिलिखौ नोङो जाज खालामनो? दिनै 6 मान्थआव 7 मान्थआव दिनै प्रेगनेन्सि दिनै डिलिभारि जादों मा जादों, नोंहा मा राइट्स दं? दिनै नोङो बिसिनि फेमिलिखौ ओरैबायदि प्रब्लेमाव ओरैबायदि नोङो दुखु होदों। जे दिनखालि गथ' जन्म जादों ओइ दिनखालि नोङो दुनियानि ससियेल मिडियायाव बांसावला जोबदों। ओरै बेसेरा फुरथिनि सम फुरथिनि दिन बेसेबां दुखु होदों नों बिनि फेमिलिखौ? बुलशिट। दिनै बुजिग्रो, दिनै बिनि फेमिलियाव मा दुखु मोनहैदों नोंनि थाखायनो। दिनै मानि थाखाय बुजाखो नोङो? एफा नों मालायनि न'खरखौ बुजायदोंबा नोङो दिनै मानि थाखाय बुजाखो? खोनासं रायजोफोर, मैदोमा जाहैबाय गथ'बो दंखायो, बे हाबा जाखानाय, ठीक आसे। बिनि फेमिलिखौ आं बुंला, मैदोमनि ना खिदोमनि ना मा दं आं बेखौ फेमिलिखौ बुंला। खिन्थु बियो सासे फिसाय थैखानाय हिनजावजों बियो रिलेशनशिप लादोंमोन। बियो गावखौनो थगायनानै सेंग्रा होननानै बियो रिलेशनशिप लादोंमोन। दिनै लास्टआव बियो हमजाजोबदों। बिसार खालामनो मिटिंबो खुंदोंमोन। मिटिंनिफ्राय बियो खारदों बियो। लास्टआव मिटिंनि मानसियासो बेखौ उन होसो बेखौ बुहैदों। बिसार जाफुनाय समनिफ्राय मानो खारखो बियो? मानि थाखाय बुजाहैखो? बेनो जाबाय एमजेखौ बुजायग्राया, बेनो जाबाय एमजेनि हिनजावखौ बुजायग्राया। Who the hell are you to teach my sister and who the hell are you to judge my sister? Bullshit. एमजेखौ बखिनायनि दायाबो गवा नोंना, मिथिबाय? फैगासिनो बेबो। जाल्ला माल्ला गुदि मिथिया बिजौ मिथिया जाला माल्ला जाज दा खालाम, मिथिबाय दा? ओरैनो बुजायाखै बियो। खिन्थु बेखौ मानसिफ्रा कनफिउसन जानो हागौ एमजेनि थाखाय बुजादों। खिन्थु एमजेआ बेखौ मानसिबो फाथायाखैबो जेबो खालामाखैबो। खिन्थु केपसनाव लिरदों एमजेखौ बखिनो थाखाय बुजादों होननानै। बाट न'। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ माने मैदोम बसुमतारीया मानजि जामारदों आरोखि। आरो बेजों लोगोसे मानि थाखाय मानजि जादों बेखौबो आं नोंथांमोननो फोरमायनो सानो। जिथुनाखि आं मैया भिडिअ मोनसे होदोंमोन, बे भिडिअआवहाय जोंहा गोबां मानसिफ्रा मिन्थिनायफ्रा माने खोन्थावदों, माने कमेन्ट खालामदों आरोना। बियो माने सासे जिथुनाखि रान्दि फिसाय थैजानाय हिनजावखौहाय सिगि सगा बेफोरबायदि खालामनानै जिनाहारि खालामबाय थायोमोन। ओमफ्राय बिदिनो लाख रां बिनानै लाबाय थायोमोन। जिथुनाखि न'खरनि जिथुनाखि रान्दि हिनजावा रांनि थाखाय थाखा फैसानि थाखाय हालाय हाफाय जाबाय थायोमोन आरोखि। दा
बेफोरबायदिनो आरो साख्रि बायदिसिनानि दरमाहाफोरखौबो माने सिगिनानै बियो एकदम लांबाय थायोमोन ओमफ्राय मा खालामो बिथांनि भिडिअ'आवहाय गाव माने गांलाब गांथाब देखायबाय थाथारोमोन आरोखि नै नानि भुमिका थाबैनो कन्टेक्ट खालामदो नै बेखौ नै नोंनि थाखाय खामायखाबाय नै भुमिका नानि नोंनि थाखाय खामायनानै दोनबाय बहा थाखामानानै दं मानसिया थाखा फैसाखौ नै आंनावबो दं होननानै साला सुवादा मानसि जादों मोजाङै जामारदों एकदम आंबो मोजां मोनदों लोगोफोर नोंथांमोननि कमेन्ट हरनायजों नोंथांमोननि खोन्थानायजों जोबोद गोसोखौ आंबो मोजां मोनदों दिनैनि दिनाव बेफोरबायदि गाज्रि मानसिया माने मानसि जायाब्ला सोरथो मानसि जानो नङा होमबा दिनै बिराद दुगा बुंबाय थायो बे ससियेल मिडियायाव फैनानै आरो बेजों लोगोसे एनिथिं एम जे ब्रादार नङा होमबा दा बिनि गोरलै जोनोम जानायावहाय बेहा माने बिगिनिसो मोनदों आरो थांनाय समाव बियो मालाय बिथांमोना खुसिनि सम नङा होमबा खुसिनि समावनो बियो सुवादा दुखुसो होदों आरोखि गाव भिडिअ बानायनानै माबा 6 मासाव जोनोम होनाय बायदिसिना नाना रोखोम बायदिसिना बुंनानै मालायनि खुसिखौ बियो माने सेनानै दुखुसो होदों आरोखि बेफोरबायदि मानसिया बुजादों मोजां जादों आरो मालाय जिनाखि फिसाय गैजायै हिनजावखौलाय मानोथो जिनाहारि बा बायदिसिना खालामबाय थानांगौ नङा होमबा बेफोरबायदि मानसिखौ एकदम लावथिजों बुनाया एकदम माने आरो बुंनाय बायदिब्लाथ' बेखौहाय बुंबावदों माने बै खारनाया जाहैबाय माने मिथिं जानायनिफ्राय खारदों जाहैदों दा मिथिं जानायनिफ्राय खारनायखायसो माने बेखौ होसोनानै रायजोफोरा बुदों आरो साला सुवादा सोर बियोनो लासिं सिंनो दिनै ससियेल मिडियायाव फैमानोथ' फैयाखै ससियेल मिडियायाव लाइभ फैनानै भिडिअ बानायनानै देखायफै खोन्थाफै साला सुवाद मैदोम बुरबक आरो मोनसे खोथाखौ लोगोफोर जिथुनाखि जोंहा एल'ग्रा नङा होमबा एल'ग्राया गावनि फेसबुकआव बै मैदोम होसोजाना बुजानायखौहाय फेसबुकआव आपल'ड होदोंमोन जाहैदों ओमफ्राय बे आपल'ड होनायाव मैदोमा कमेन्ट हरनानै दम हरदों जाहैदों नोंखौ पुलिस केस होगोन आं होननानै ओमफ्राय दा एल'ग्राया लोथै गिनानै बिनि भिडिअखौहाय आपल'ड खालामनाय भिडिअखौ फेसबुकनिखौ दानदों जाहैदों ओमफ्राय आंनो खोन्थाहरदों आरोना एल'ग्राया ओरैबायदि जा मिनिनो ओंखारगारदों एल'ग्राया जा गिनानै माने भिडिअखौ दानदों जाहैदों ओमफ्राय दिनै नोंथांमोना मा सानो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै कमेन्टआव खोन्थाहरदो जे बिदिफोरबायदि गुन्दाखौ मालायनि फिसाय थैजानाय हिनजावखौ बेफोरबायदि थाखा फैसा लानानै जिनाहारि खालामबाय थानाय मानसिखौ माबायदि खालामनाया मोजां गोबां मानसिया आं थांनाय समाव बुंदोंमोन बेखौ अनदोंमोन जिथुनाखि बियो लावथिजों बुनाङा मिथिं बायदिसिना खालाम होननानै बुंदोंमोन दा बेवहाय माने बियो मिथिंनिफ्रायसो खारदों आरोखि लोगोफोर दिनै गोबां मानसिफ्रा कमेन्ट हरबाय नालाय मिथिनो मोनबाय आरो स' लोगोफोर नोंथांमोना मा सानो बेखौहाय बेफोरबायदि मानसिखौ दोखो होनांगौ ना ओरैनो हगारनांगौ दे कमेन्ट खालामदो थाबनो आरो नोङो आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबसक्राइब खालामदो भिडिअखौबो शेयार खालामना हो आरो बेल आइकनखौ अल खालामना ला जाहाथे नेक्स्ट भिडिअआव आङो भिडिअ आपल'ड खालामबा सिगांसिम नोंथांनाव मोनहैनायफोरबायदि स' लोगोफोर नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि गुन्दा मानसिखौहाय जोलैनि हांगारखौ साला एकदम सोरखौबा थाखा फैसा होनानै नायगिरनाय कन्टेक्ट खालाम आंखौ होनलायनाय अबेनिफ्राय खालामनो हादों बेलाय बेफोरखौनो गुन्दाब्रा माबा भुमिकाखौ सिन्थाय नागिरलायनाय थाखा लानानै साला सुवाद मानजिनांगौ बिदिखौ मानसिखौ नङा होमबा Bisa saya manja ya bibadi bunuh mana? Hai! Hai!